लेंहरनायनि मेन कारना जाहैबाय जे नोंथांमोना नुदों थांनाय साननैसो सिगां अर्थात गोबां माने बिथांमोना मोनबा गेरेन्टि होनानै गुबुन गुबुन समस्तिफोराव थांनानै बिथांमोना गोबां बेबायदि चेक आरो सेल्फ हेल्प ग्रुपनो माने फैसा होनायफोरखौ जों नुनो मोनदों। दा बिनि गेजेराव जों माखासे बाथ्राफोरखौसो दिनै नोंथांमोननि सिगाङाव जोङो बुंनो दिनै नोंथांमोननो नैबे मिडियानि गेजेरजों जों फोरमायनो नागिरदों। मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि दैदेननाय बिथांमोननि माखासे सामसानि जि लिस्ट बानायनाय जे बिथांमोना दिनै मा होनदों बिपिएफनि न'खरसेयावनो साब्रै साबा मोननाय जि प्रुफ बे प्रुफ तथ्यखौ लानानै आङो माखासे बाथ्राफोरखौ बुंथिनो थाखाय लादों। मानोना दिनै बिथांमोननि लिस्टआ जोंनाव फैदों माखासेखिनि लिस्टआ थांनाय 27 तारिखआव आं कमप्लेन खालायनाय बाथ्रा नङा बियो बिपिएफ कमप्लेन खालायनाय बाथ्रा बियो। बबे बिपिएफआ कमप्लेन खालायदों नोंथांमोना आं फरायथिनानै खोन्थानो नागिरदों जे मा होनदों 26 नं दारांगाजुरि ब्लक कमिटि बिपिएफनि माखासे दैदेनगिरिफ्रा मा होनदों बिथांमोननि सिडब्लिउसि बिथांमोननि ओमेन दैदेनगिरि बिथांमोना कमप्लेन होदों जे जोंनि बिपिएफनि सापर्टार बिथांमोना नेताफोरा न'खरसेयावनो साब्रै साबा 2 लाखनि आइबिएस खौ माने सोनानै लादों आरो चेकखौ राननानै लादों होननानै बिथांमोना मा होनदों माखासे कमप्लेन बिथांमोना 27 तारिखआव होदों। दा बे कमप्लेन बाथ्राया माने बेनो जे दिनै नैबे मोनसे बिथांमोननि मोनसे समस्तियाव बिथांमोना 100 जन बिथांमोना बेनिफिसारि सेलेक्ट खालायनानै बिथांमोना बेहाय गासिबो नामफोरा दङ। दा बेहाय बिथांमोना कमप्लेन खालायनायनि जों नामखौबो थयथ' खालायनायबाय। नोंथांमोना जुदि नंखाय सानदोंब्ला जे नैबे मानगोनां मा होनदों बेहाय रुबित नार्जारिनि फेमिलिया गासै मोनबा अर्थात बिथांमोननि न'खरानो साबा लादों। बिथाङा रबितआबो लादों रबितनि हिन्जावाबो लादों रबितनि हिन्जावनि बिनानाव सानैयाबो लादों आरो बेजों लोगोसे बिनि बियादै फिसायाबो लादों। आरो बेबायदिनो मा होनदों जादब अधिकारी होनो बिथाङाबो मा होनदों बिथांनि फेमिलियाबो 6था लादों गावजों लोगोसे 6था। दा दिनै बिथांमोना बुंदों जे दिनै माने बिपिएफ सरकार फैनाय लोगो लोगो जों रायजो राजानो जोङो आनएमप्लयिं मानसिफोरनो जोङो 2 लाख थाखा होगोन होननानै बिथांमोना बाथ्रा बुंदोंमोन। नाथाय जों नुबाय बिथांमोना दिनै 2 लाखखौ रायजो राजानो होनो नालागे गाव गावनि न'आवनो रानलायलायनानै गाव गावनि गेजेरावनो गुलाय गुजाय जानायखौ जोङो दिनै नैबे प्रमान आकारै नोंथांमोननो रोखायै फोरमायथिदों। आरो ओंखायनो आं दिनै नोंथांमोनखौ बुंनो नागिरदों जे हाग्रामा महिलारि सारखौ जों बयबो सिनायगौ मिथिगौ। बिथांखौ आं दिनै मोनसे नाम होनो सानदों जे बिथाङा मा होनदों थगायनायनि MA पास। हाग्रामा महिलारि सारा मा होनदों थगायनायनि MA पास आरो बिथाङा थगायनायाव एक्सपार्ट आरो जि इउनिभार्सिटियाव खालायदों बिथाङा दिनै थगायनायाव एक्सपार्ट। बेनिखायनो दिनै जोङो UPPL लाइमोन गांखंनिफ्राय बिथांनि नामखौ जोङो थगायनायनि MA पास हिसाबै जों बिथांखौ दिनै गुखुरा खालायदों। मानोना दिनै नोंथांमोना साननानै नाय खालि थगायनाय आरो हाग्रामा महिलारि सारा जेब्लानिफ्राय सरकार सालायदों बे समनिफ्राय गोबां मानसिफोरखौ चिराङावबो जोंनि खालायबोखानाय सान्थालि माखासे मानसिफोरनो जों जि हा होनो नागिरदोंमोन जि प्रक्रियाखौ जोङो लाबोनानै 95% प्रग्रेस खालायखाबाय आरो बे 90%खौ बिथांमोना एसे 5% लागायदेरनानै खामानि मावनानै हा फाट्टा होदों। बे हा फाट्टाया टटेलि जोंनि फेरेंगा सार आरो प्रमद बर'नि नेतृत्व UPPL नि बे 5टा सरकारावनो खालामना फैखानाय बेखौनो बिथांमोना आदिबासि सान्थालफोरनो हा फाट्टा होदों होननानै दिनै बिथाङा फोरमायनो नागिरदों। नाथाय नोंथांमोना मिथिगौ अन्थाइ खाम्फा गायसनदों फिथा हास'दों बे गासैबो प्रमद बर'नि नेतृत्वआवनो सेंसन जाबोजोबखानाय आरो बे बाथ्राखौ स्वयं मा होनदों हाग्रामा महिलारि सारानो गावनो स्पष्ट भाबै नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिनानै होदों। दा ओंखायनो बिथांखौ जोङो दिनै स्पष्ट बे बाथ्राखौ बुंनो नागिरदों जे बिथाङा बे समाव जेसेबांखि बाथ्रा बुङा मानो जेसेबांखि रायजोखौ मेगन खाथेनानै मेगन गुनु खालायनानै बिथाङा दोना मानो दिनै रायजो राजाया बुजिनो बाखि गैला रायजो राजा मिथिनो बाखि गैला। गासैबो रायजो राजाफ्रा दिनै बिपिएफनि सायाव गाज्रि मोननायखौ फैबाय आरो नोंथांमोना नाय जे बे गाज्रि मोननायनि फिथाइया बिपिएफखौ जे गाज्रि मोनबाय बिनि फिथाइया फैगोन नैबे मा होनदों माने MLA इलेक्सनाव नोंथांमोना स्पष्ट बिनि रिजाल्टखौ बिपिएफआ नुगोन आरो मोनगोन। आरो बेहाय नोंथांमोना साननानै नाय जे UPPL हिसाबै जोङो 15टा सिटआवबो जों 15टायावबो गेलेगोन आरो बिनि गेजेराव जों जेरैखि जाया 10टानिफ्राय 12टा मोनगोन आरो जोंनो आसाम सरकार दानायाव गोदान सरकार दानायाव
UPPL निफ्रायनो MLA बिजाथि लानानै मेजरिटि लानानै जे जों किं मेकार जानो हागोन बे दिनै नोंथांमोननि गेजेराव आं स्पष्ट खोथाखौ आं फोरमायखाबाय आरो मोनसे खोथाखौ आं खावलायबावनो नागिरदों जे नोंथांमोननि सायाव आं बेखौनो खावलायबावनो नागिरदों नोंथांमोना MLA इलेक्सननि जोबखांनायनि मास मोनथामनि उनाव BPF सरकारा बायगोन बे स्पष्ट खोथा आरो आं बे खोथाखौ दिनैबो बुंदों मानोना UPPL सरकारा फैफिनगासिनो दं रायजोफोर रायजो राजाफ्रा गोनो गोथो जानांगौनि दरखार गैया दिनै बयबो प्रमद बर'खौ लुबैफिनदों राकेश ब्रह्म बिथांमोनखौ लुबैफिनदों मानोना दिनै प्रमद बर'नि नेतृत्व सरकारानो शान्ति परिबेशनि गेजेरजों खामानि मावो बयबो जनगोष्ठीनि सायाव अनलायनाय मोजां मोनलायनाय खौसेथिखौ जेब्लायबो हास्थायो आरो बेनो जाहैबाय प्रमद बर' दा हाग्रामा सार माने अशान्ति हाग्रामा सार माने थगायसुला हाग्रामा सार माने थगायनायनि MA पास बुजिबायना दा बेखौनो नोंथांमोननि सिगां स्पष्ट भाबै बुंबाय आरो आं बेखिनिखौनो नोंथांमोना आं फोरमायबाय आरो बिथांमोना बे बेनिफिसारिफोरखौ गोबां नोंथांमोननो जोङो थयथ' होबावगोन आरो जों खोनानो मोन्दों बिथांमोननि जायफोरा गिदिर गिदिर स्टेजाव गाखोनानै लेक्सार होग्रा सोरबा प्रहलादनो सोरबा कास्ट'मोननो बिथांमोननिबो नामफोरखौ जोङो दिहुननो थांगासिनो दङ आरो बै बेनिफिसारिनि लिस्टआव बिथांमोननि नामाबो 2 लाखआव दङ होननानै जोङो खोनादों आरो बेनि प्रुफखौ जों बावैसोनि उनाव जों फारि रायजोफोरनो फोरमायगोन बिथांमोना गावसोर गिदिर गिदिर लेक्सार होदोंमोन रायजोनो होननानै बिथांमोना गावसोरनो गावनि फेमिलिनो गावनि न'खरनो बिथांमोना दिनै साफा बिथांमोना लिस्ट होदों आरो जों खोनानो मोन्दों हाग्रामा महिलारि सारा थांनाय 5 बोसोराव बाथौ रिजर्ट आरो आर'नाइ आरो बिनि उनाव गौरां बिलियाव थानाय साखरि मावग्राफोर गावनि कर्मचारिफोरनो बिथाङा दरमाहा होनो हायाखैमोन जों खोनानो मोन्दों बिथाङा नैबे 2 लाख थाखाखौनो 2 लाख होनानै बे 5 बोसोरनि जिखिनि होनो हायै जिखिनि दरमाहाखौ दिनै बिथांमोना नैबे रायजोनि बेनिफिसारिनि फैसाखौनो बिथांमोना होदों होननानै जों खोनानो मोन्दों आरो बिनि लिस्टखौबो जोङो बावैसोनि उनाव जोङो रायजो राजानि गेजेराव नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जों फोरमान होगोन